हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। ओरै नों उनाव नुनो मोनदों नैबे माइज्लि मोनसेया बियो रेडि जाबाय। बे बाहाय जेबो एम्फौफोरबो जानो हाला। दा बेखौ दोनथ'नोसै जेब्लानाखि मा बोथोराव माइज्लि खुबैयोमोनलाय बैसाग ना जेठ मास फैगोन अब्ला दै सोमफिननानै दुब्लियाव खोथिया खुबैगोन। बेनोसै बेलाय रेडि जाबाय। बाहाय जेबो एम्फौफोरबो एटाक खालामा बेखौ एबार। नैबे माइआ जोसासो आरोना, जोसाखौ ओमफ्राय सान्दुङा दैया फिसासासो बाहायनो दोनथ'सै, सोमनानै दोनसै जों बाहायनो ओरै गाहरसै। सोमहैखांबाय जों बैयाव दैयाव। ओमफ्राय ओरैनो गोजा बै दुब्लियाव खुबैजागोन ना जाया? ओरैनो सोमालासिनो माइ गोजा खुबैबा खुबैजायो। माने खुबैबा खुबैजायो, माने सोमोब्ला माने खुबैनायाव साबसिन जायो आरो फोनायावबो। औ, ओमफ्राय हरथामसिम सोमोब्ला गाजाया थाब बेरो। गाजाया थाब बेरनायनि उनाव थाब रज'यो। ओमफ्राय सोमालासिनो डाइरेक्टबो फोजायोना फोनायाथ'? सोमालासिनो डाइरेक्टबो फोजायो। सोमालासिनो डाइरेक्ट फोयोबा बे खोथिया थिलि दब्लायाव दै दोननांगौ आरो, दैखौ बरथिब दोननांगौ आरो। माने माइया गिसि जानानै थाब गाजा बेरनायनि थाखाय दैखौ दोननानै फोनाय जायो आरो गोरानै। ओमफ्राय ओरैनो गोजा फोयोबा थाब रज'नो नागिरा। ओमफ्राय सोमनानै फोयोबा थाब रज'यो। आफ्टार 24 आवार्सआनो जाबाय आरो जों बोखांनाया। ओरै गोबावसिन सोबोबा थाब गाजा बेरोबा डाइरेक्ट होनाय लोगो लोगो रज'योना आदा। ओमफ्राय जों ओरैनो 24 आवार्ससोल' सोमबाय। ओमफ्राय दा बोखांबाय जों, बोखांनानै दा दुब्लियाव थांनानै फोहैसै। नायलांबाय थादो नोंथाङा, ब्लगखौ इन्जय खालामदो। बुरजा मोनखो बाजै? ओरै माइज्लि बोखांफैनाया ना गुरनायनि नायदों एसे र'। माइखौ दैयाव सोमदोंमोन ना मैया, ओमफ्राय दा बोखांनानै लाबोबाय जों दुब्लियाव फोनो लाबोबाय। बिराद सान्दुं गोसा, सानग्लास हमबाय। गाज्रि दा मोनसे दुब्लि गेजेरावबो सानग्लास हमनाय जाबाय। एकदम ओरै बोख्लाबाथाय सान्दुंआ नायनोनो हाया, मेगना ओरै फिसा फिसा नुजोबगोन नोंसोर केमेरायाव। ओंखायनो सानग्लास हमबाय आं। नैबेयावनो फोगोन जोङो माइखौ, खोथियाखौ। दैया देरद्रायो, दहाय अखा हादोंमोन ना, ओमफ्राय दा दैखौ एसे हगारगासिनो दं। दैखौ एसे रानहोनानै जों बलायनानै एसे दैया एसे सेमबावनांगौ, ओमफ्रायसो फोगोन जोङो। सोरबा गामि सिङाव जुदि नोंथाङा थाखायोबा नायदोंब्ला इन्टारेस्ट मोननाय नङा भिडिअखौ बारा। फोसिगोन जोङो, दा फोनो नागिरबाय आङो। मैया दैयाव सोमनाया बेनोमोन, नैबे माइयानोमोन। एसे गिलिरसिनबो जायोना, मोजां जायो फोनायाव। बिदि सान्दुं गोसायाव मावनानै जानांगौआ इसिबां माने गोरलै खामानि नङालै। आयौ, मावना जानो हानाय नङा आंथ'। ओरै खुबैगासिनो दं।
र' खुबैग्रोथोंसै Udah yang pernah nih, angkis pernah renggen lebenden, angkis pernah renggen, rawang pernah nih, udah naik, ang mama jepi, ringnya tuh rengkanan wah, cina, ring sinar ring, riba buhur jai, je, aku sahaja lima di, percaya. दैखौ एसे फोराननानै दै सायावनो फोबाय जों भिडिअखौ बिसिम नायदोंब्ला नोंथाङा लाइक खालामनानै थांदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामनो दाबाव आरो नोंथाङा जुदि आंखौ इन्स्टाग्राम आरो फेसबुकाव फल' खालामाखैबा नोंथाङा फल' खालामनो हागोन बाय बाय दिनै भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै सर्ट आरो सिम्पल खालामबाय सोरबा जुदि गामि सिङाव थाखायोबा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोननाय नङा ओमफ्राय जुदि नोंसिनि खोथासै बाय बाय